थुनलाइ गोसोखौ खोमसि दरसि मोनगासिनो हायेन समाजनि आयनायाव जोंनि बे सावगारिया दा नुजाथों अख्रांनि हाथरखिफोर बायदि सानबाबो सानख्र'नो हाला साननायफोरखौनो जावलिया बायदिसो मोनबाय जिउआ मोनसे दुखु हायेन बेखौ फेजेनथार गोसो मोननैजों गोरोबलायना मोजां मोननायाव मानि दिखार थेवबोदि जिउआ मोनदांसवा बेखौ मोनदाङो सिखिरि मेगनफोरा जोंखौ इनाय खालामथारगोन जागोन दे नाथाय मालाबा जों सानैनि मोजां मोनलायनायाव जेथो फैबा नों बेखौ सेफायगोन ना अरायबो आं नोंजोंनो थुनलाइ नोंल' गोसोखौ हमथानानै था थौ आं नोंखौ दोनलांनोसै